Hey guys, खुलुमबाय बयनिसिम आंनि बड' मेक्स इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना एसे न'आव मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। आंनि बे भिडिअ'आनो जाहैबाय गुबुन गुबुनफोरनि इउटुब चेनेलफोरखौ थुलुंगाखांहोनाय एबा जौगाखांहोनाय। जायहा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। ओमफ्राय गुबुनफोरनि निउस आपडेट खालामबाय थागोन आङो। फैदो बिदिब्ला भिडिअ'खौ गोबाव खालामालासिनो जागायदिनि। जोंनि फार्स्ट निउस आपडेटनि मुङानो जाबाय बड'लेण्ड टाइगार चेनेलनिफ्राय। बिथाङा बुंदों दे हाग्रामा महिलारिआ जेलाव थांनो गोनां जानो हागौ होनना बुंदों। बिनिनो आं फिसा भिडिअ' होनि। हाग्रामा महिलारिया मालायखो केस होनायावनो हाग्रामा खानाय गैयि लान्थाया कर्टआव थांनायावनो गाव जि माब्ला जेलनि ओंखाम मोनजागोन बे खबरखौ लादोंना लायाखैथाय। BTC आवथ' गोबां करपसन जादों, प्रुफबो जाबाय। 29 जन साकरि मावगिरिफोरा साकरिनिफ्राय होखारजाबाय। बेनि अनगायैबो जब कार्ड गोबां सब एकदम गोबां डिपार्टमेन्टआव केलेंकारि जादों। बे बाथ्राखौ रायजोआ मिथिगौ। जाय बिथांमोना बेनि भिडिअ'खौ नुवाखै गाहायाव लिंक होना दोनदों, थांनानै नायबानो जाबाय। बिदिब्ला फैदो नेक्स्ट निउसनि आपडेटनि सायाव। दानिया दं बड'लेण्ड एन्टारटेनमेन्टनि सायाव रायलायगोन जोङो। बिथाङा सानफ्रामबो भिडिअ कार्टुन खालामबाय थायो आरो बिथाङा दासान्दि भिडिअ'खौ आपल'ड खालामनो हाथ'वाखै होनना बुंदों। आरो बिथाङा फैगौ जानुवारिनिफ्रायसो भिडिअ'खौ आपल'ड खालामबाय थासिगोन होनना बुंदों। बिनिनो मोनसे पस्ट होनि आङो। बिथाङा बुंदों दे सरि दे भिडिअ लाबोनो हाथ'यैनि थाखाय गोदान बोसोर जानुवारिनिफ्राय आं इउटुबाव सम होसिगोन होनना बुंदों। आरो रेगुलार जानो नाजालांबाय थासिगोनबो होनना बुंदों। जाय बिथांमोना बेनि भिडिअ'खौ नुवाखै थां आंनि गाहायाव लिंक होना दङ, बेयाव थुना होनानै नायबानो जाबाय। फैदो बिदिब्ला गुबुन मोनसे निउस आपडेटनि सायाव। दानिया सावरायगोन KBM मिउजिक चेनेलनिफ्राय। बिथाङा नै दाखालिसो भिडिअ आरो फिन खेबसे आपल'ड खालामबावदों। आरो बिथांनि मेथाइ रोजाबनाया जोबोर मोजां मोनदों आंबो। ओमफ्राय नोंथांमोनाबो नायनानै मोजां मोनदों जानो हागौ। आंबोथ' बिराद मोजां मोनदों। बेनिनो मोनसे क्लिप सालायनि आं फिसानो। बिरसारनाय खानायखौ नोंनि मोजाङै बिलिरनि गावदां खाफालाव नोंनि खेबसे खुदुमनि। जाय बिथांमोना बिनि भिडिअ'खौ नुवाखै आं लिंक होना दोनदों, गाहायाव थुनानै नायहैबानो जाबाय। आरो लोगोसे साबस्क्राइबबो खालामना होबानो जाबाय मोजां मोनदोंबा आरोना। ओमफ्राय फैदो बिदिब्ला जोंनि नेक्स्ट निउसनि आपडेटनि सायाव। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दे, आं नोंथांमोनाव कुइसन मोनसे खालामो। एसामिसफोरनिफ्राय बेफोरबायदि निउस आपडेट खालामनो होगोन ना होआ नोंथांमोनाव आं कुइसन खालामो। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। बेनो गिबिसिन भिडिअ लाना फैदों बिसोरनि चेनेलनिफ्राय। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव होनांगौना होनाङा बिसोरनि आपडेटखौ बेयाव कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। बिथांनि चेनेलनि मुङानो जाबाय BR बयस चेनेल। बिथाङा नै दाखालिसो भिडिअ लाना फैबावदों। बिनि भिडिअआनो जाहैबाय मेथाइ खननाय आरोना गावसिनि एसामिसनिफ्राय। बिनिनो मोनसे आं फिसा क्लिप भिडिअ होनि, नोंथांमोना नायबानो जाबाय। নহলে পৰিচয় হিয়াৰে চিনাকি জানো কোনো হ'ব পাৰে, নহলে পৰিচয় হিয়াৰে চিনাকি জানো কোনো হ'ব পাৰে, ল'ৰালিৰ ঘাটে ঘাটে উমলি থাকোঁতে। जाय बिथांमोना बिनि भिडिअ'खौ नायनो गोसो थां सिङाव लिंक होना दङ, बेयाव थुना होनानै नायहैबानो जाबाय। आरो बिनि चेनेला दासिमबो फिसासो दे, बिसिनि चेनेला दासिमबो 1K साबस्क्राइबारानो जायाखै। दा नोंथांमोनहा जायहा मोजां मोनो चेनेलखौ साबस्क्राइब होबानो जाबाय, साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो।
ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौबो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। आं बेफोरबायदिनो निउस आपडेट लाना फैबाय थागोन। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ आरो उनावहाय फिन लोगो मोनफिनगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ नायबाय थानो लुबैदोंब्लाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय। बेफोरबायदिनो आङो निउस आपडेट लाना फैबाय थागोन। नोंथाङा जुदि नोंथांनि चेनेलखौ आंनि भिडिअ'आव होफाजानो लुबैदोंब्लाथाय आंनि कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय आरो लिंकखौबो हरबानो दोनबानो जाबाय। एसेनोसै आंनि भिडिअ'आ एसेयावनो फोजोबबाय। बाय लोगोफोर, उनाव लोगो मोनफिनगोन थाबैनो।